Starting आदाखौ सोंनायनि माबाया बेनोमोन मानो होनबा आदाया दिनै पलिटिक्सजों लोब्बा लाखियालासिनो माने आदानियाव थांना थानायनि हानायनि बा गथ' गथाय फेदेरनो हानायनि माने ओरैबायदि सम्पति दोङो बे सम्पतिखौ लानानै आदाया पलिटिक्सनि बागै जेबो साननांगौआनो गैखाया नंगौना नङा आंनि खोथाया बेमोन आरोना थेवब्लाबो आदानियाव बर' हारिनि बागै माबा मोनसे माने जेबो साननांगौ गैया नंगौना नङा आंहा इमान अमा दोङो इमान सापात बागान दङ गय बागान दङ थाखा फैसा दङ गारिनि अभाब गैया आं साननो गोनां जेबोआनो गैया बर' हारिनि बागै नङा आं हारसिं थांना थानानै आं बेफोरबायदि मानसिनियावसो बे खोथाखौ सोंनो लुबैदों आदा मोनाबो मा बड'लेण्ड मोनजानायखौ लुबैयोमोन आरोना पुरा लुगैयो दाबो गोसोआव दाबो दोङो माने जोंहा माने बड'लेण्ड फुल प्लेज बड'लेण्ड जायागौ माने गोजोननाया गैया मानो होनबा जेसेबां सम्पतियानो था जेसेबां गिदिर खौरां नङाना गिदिर गामोन गैया खिन्थु जोंहा सम्पूर्ण बड'लेण्ड जायोबा बे जों मोनजाया जानो हागौ जों माबा सुबिदाखौ मोना जानो हागौ जोंनि गथ' गथाय मोनगोन जोंनि गामिनि रायजो राजाया मोनगोन बेनि थाखाय माने आदामोननि गोसोआवबो दाबो दङ जोंनो माने हारिनि थाखाय बड'लेण्ड मोनोबा माने जोंहाबो मोनसे सालायनो हानाय बे पावारखौ लुबैयो आरोना गिबियावनो आंनि गासै इउटुब नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो आंनि फेमिलिनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आं दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दंफैयो जोंहा जोंमा इउटुबारनि फादार अब्ला आं उदालगुरि डिस्ट्रिक्टआव फैनानै बा आङो बे गामि गामि हाबनानै नायदों हाबना नायनानै आङो दा माने जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेनिफ्राय जों बाक्सा डिस्ट्रिक्ट जेरै पाहार खर' ओमफ्राय जों गेजेराव दं जों मिडिल पइन्टआव दं एकदमबारे मिडिल पइन्ट बेनिफ्राय दा आदामोननि गामिखौ आं मिथिग्रोना लानि फार्स्टआवनो बे आदायखौ बुंग्रोलाय जोंनि गामिया जाहैबाय 4 नम्बर आमजुलि ओमफ्राय ब्रेकेटआव साहाजुलि होनना बुङो साहाजुलि बेनिफ्राय आदानि बे न'निफ्राय बे पाहारा बेसेबां गोजानाव दङ खै किल'मिटार खोब बांद्रायबाला 4 किल'मिटार लोगोफोर खोनासंनानै ला बाथ्राया बेसोदि आङो मानि थाखाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव आं गेजेराव दं होनना बुंदों आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बे साहाजुलि बे गामि बा उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो जोंनि डिफारेन्सआ मा आं बेखौसो आदानियाव माने फोरमायनायदों आरो आं आदानियाव सोंनायदों आदा जों बाक्सा डिस्ट्रिक्टआव थानानै माने जोंदो नोंसोरनि गामि बा नोंसोरनि एरिया ओरैबायदि आसमान जामाननि फाराग दं माबायदि आसमान जामान मानो होनबा नोंसोरनि बा डेभेलप नोंसोरनि माने धोनि न' बां ओमफ्राय जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव पाहार सेर माने जोंनि एरियायाव माने 4 किल'मिटारल'सै पाहारा होनना बुङोब्ला बेयाव जोंनियाव मोनसेबो बिल्डिं न' गैया फार्स्टआव मोनसेबो मोजां न'खर सहसाव नुनो मोननाय नङा बर' हारिनि गेजेराव आरो आं जिथु मिडिल प्लेसाव दङ होनना बुंदों बेयावबो जोंनि मसलपुर बा मेनावल' मोजां न'खर दङ बेबो खम न'खर बेनिफ्राय नोंसोरदि बे गामि एरियायाव माने गामिखौनो नांसिगोन 4 किल'मिटारल'सै पाहार सेराव बेनि गामियाव न'सेबो माने बिल्डिं गैयि आरो पाका न' गैयि माने मेक्सिमाम बिल्डिं गोजा बिसोरनि अब्ला आदामोननि बिजनेस बा खामानि बेफोरो एक्सुवेलि मा दा जोंनि बे 4 नम्बर आमजुलि एरियायाव प्राय न'खरावनो साहा खेथि दङ 1 नम्बरानो बेखौनो होजायो आरो ओमफ्रायथ' साखरिथ' खोब खम साखरि मावबाथ' नोंसोर बिल्डिं नुनो हानाय नङा बिदि साखरि मावनायथ' खोब खम दोङो खिन्थु जेसां दोङो न'खरा माने प्राय साहा खेथि माने 100आव 80%आनो दोङो होनना बुंजायो आरो माने हाया एभेलेबेल नोंसोरना माने ओरैबायदि माने सोरहाबा जे बुरजा दोङो बे नङा जेनेबा सोरहाबा 5 बिगा 6 बिगा 4 बिगा बेबायदि दोङो बेयाव माने जोंनि बे 4 नम्बर ओनसोला प्राय साहा खेथिजोंनो निर्भर माने सोलियो होननानै बुंनो हायो आरो गय बेजोंनो दिनै नोंसोरनि न'खरफोरा बेफोरबायदि मानो होनब्ला आङो ओरैबायदि माबा मोनसे सोलोंनो मोनदों माने बे उदालगुरि बे गामि एरियायाव फैनानै बिसोरनि न' जों सार्भिस मावनानै दिनै बेसेबां मोजां न' खालामनो हायाखै आरो जोंनि सार्भिस मावैया मा न' मोजां खालामनो हानो नंना नङा होमबा साननो गोनां बाथ्राया बेयावसो आरोना बिसोरनि खेथिया मा आरो माबायदि खामानि मावनानै थांनानै थानो बे गोबां साननो लागा मानो होनोब्ला डेभेलपखौ नायनानै बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन माने जोंनि बाक्सा चिरां क'क्राझार बहुत डिफारेन्स उदालगुरि बे नोंसोरनि एरिया आं माने सब जायगायाव गिदिंबाय सोरबा आंखौ गाज्रि मोननो हायो उदालगुरिखौ माने सिगां बाख्नायदो जोंनि चिराङावबो पाहार एरियायाव बिदि धोनि दोङो बेखौ आं नुजोबखाबाय क'क्राझारावबो आं नुजोबखाबाय पाहार सेराव माबायदि दङ बर'फोरा नाथाय उदालगुरिनि बर'फोरा
माबायदि दङ बेखौ दा आं गिदिंनानै नुबाय माने आसमान जामाननि फाराग माने धोनि गोरिबाव नोंसोर गोबां धोनियाव दङ ओमफ्राय जोंनि बाक्सा बा चिरां क'क्राझाराव जोङो माने पलिटिक्सनि गोबां प्रभाब गोलैयो माने पलिटिक्सआव जों गोबां माने मानसिफोरा माने पलिटिक्स माने मिटिंफोर जाबा जमा जमा सानसे सानसे मिटिंआव हेगारहरो बिसोरनि खोथाखौ खोनासंनोनो सानसे दिनाव गारहरो खामानि दामानि सब थालांजोबो जोंनाव ओरैबायदि मोनसे माबा दङ आरो ना पलिटिक्सखौ होसोयो बा पलिटिक्सजों माने माबा मोनसे मोनगौबा न' मोनगौबा आरो न' मोननायफोराबो आद्रा नोंसोरनि बे एरियायाव आं दिनैसिम नुबाय माने सरकारि न' गंसेबो माने लुनायबो गैया गासैबो अलरेडि गावबा गाव खामायनानै बिल्डिं बा पाक्का न' गोजा जोंनियाव माने पलिटिक्सआव जों गोबां गोरिब दं नालाय होसोनो गोनां जायो आं माने होसोनाङा होनना बुङाखै गोरिबनि थाखायसो होमबा आदा मोनाबो बेफोरबायदि पलिटिक्सखौ होसोनानै बाराबार टाइम हगारो नामा जोंनियावथ' प्राय दायो बे सारि नम्बर आमजुलि ओनसोलाव पलिटिक्सजों माने खोब लोब्बा गैया लोब्बा गैया माने सोरबा मन्त्रि फैदों होनना बुंबाबो बा माबा मोनसे मिटिं होनना बुंब्लाबो खोब माने गुरुत्व होआ माने जोंहा गावबा गावनो बेस्थ' जायो दा जोङो सा खेथि खालामबाय फुङावनो जोङो बागानफोरखौ नायदिंनांगौ जायो बा बिजनेस मावग्रा बिजनेस मावो सोरबा दखान होग्रा दखान होयो बेबायदि ओंखायनो जों बेबायदि राजनितिजों खोब माने बांसिन लोब्बा गैया ओमफ्राय बिदि नोंसोरनि बे एरियायाव बिदि थिका मावनानै बा उमुगा थिका मावनानै बिराद धोनि जाबाय बिदिबो गैया खोमा जोंनि बे ओनसोलावथ' बिदि थिका मावग्रा दासिमबो गैयानो होनना बुंजायो माने गैया आं निजेनो अमा फार्म बानायदों 4 बोसोर जाबाय 60-70ता अमा दङ 60-70ता दा जेनेबा आङो सरकारनिसिम दिनैसिम थांफेराखै 60-70ता अमा थानाबो थांफेराखै माबा मोनसे साहाय्य होनानै आं दिनैसिम थांफेराखै रावबो एमसिएलएनियावबो थाङाखै सोरबा सिपनियावबो थाङाखै सोरबा एमएलएनियावबो थाङाखै खारन जों निजेनो खस्थ' खालामगोन निजेनो मावो निजेनो इनकाम खालामो जोंनि 4 नम्बर आमजुलि ओनसोलनि मानसिफ्रा खोब बेबायदि धरननि गोनजा मानो होनब्ला आङो गोबां न'खरा आंखौ नोंसोरनि जायगायाव फैनायाव आं दि सानाखैमोन दा आंखौ बेफोरबायदि सोरबा जों संबाय आं नोंखौ इउटुबाव नाय गिदिर माने आदानि बयगनि समान बैयावबो आदा मोना लाबनानै आंखौ सानना होदों आं जोबोर खुसि मोनदों बे आदा मोननायाव गोबां खोथा रायलायदों आदा नोंसोर पलिटिक्सजों लोब्बा दं नामा जों पलिटिक्सखौ लोब्बाखौनो खामा जों माने केयारखौनो खामा बेबायदि बाथ्रा बुंदों आं जोबोर गोजोननाय मोनदों मानो होनब्ला बेफोरबायदि माने गावबा गाव खामानियाव नांथाबनानै दिनखौ हगारहरा आरो ना मालाय सोरबा दखान होग्राया दखान होयो सोरबा माबा मोनसे बिजनेस मावग्राया बिजनेस मावो बा सोरबा खेथि मावग्रा खेथि मावो बेबायदि धरननि आरो खिन्थु सरकारनि फारसे जोंहा माने खोब माने गोसोखौनो होआ आरो गोबां साननो लागा बेनिफ्राय आदा जितु पलिटिक्सनि लिडारफोरा बेयाव फैनानै बा नोंसोरनाव माबायदि माबा खालामफैयो बिसोरो इलेक्सन टाइमबाल' फैयो नै जोंनियावथ' इलेक्सन टाइमाव बहुत माने केन्डिडेटफोरा फैदोंमोन ओमफ्राय फैदों जोंनो भटखौ हो मा हो बिदि अनेक धरन बुंदों जों माने जों जायखौ मोजां मोनो जों बेनो होयो आरो बारा नोंसोरखौथ' बारा बुरखायनो हानाय माबायानो गैया नोंसोरनाव माने नोंसोरनावबा दै गैया बा न' मोजां नङा बा लामा गैया नोंसोरखौ बिदि बुरखायनो हानाय चान्स गैया होमबा बिसोरो माबायदि मा खालामफैयो नोंसोरनाव फैनानै बिसोरो बुंफायो माने जों बिदि जाथिनि थाखाय मावदों मादों बा ओनसोलनि थाखाय मावदों होननानै बे गोबां बुंखायो आरो बिदिनो जोंनियावबो मावखायगोन होनना बुङो खिन्थु जों दिनै बेयाव जोंनि जिथु साहाजुलि होनना बुङो नैबेहाय गभर्नमेन्टनिफ्राय बै जिथु दा आलि नुगोन बे आलि पदलिफोराव अन्थाइ थाइसेबो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय सिरिनाय बेयाव बिसोरो बुंनो हाया बे लामाफोर बनायनायाबो बे जों निजेनो बनायना लादों खिन्थु सरकारनिफ्राय जे अन्थाइ थाइसे बेयाव खोख्लैदों बिसोर रावबो एमएलए सोरबा एमसिएलएआबो बुंनो हाया बेनिफ्राय जिथुनिखि जा पाब्लिक हेल्थनि दै नांगौ होनना बुङो बेफोरखौबो होगोन मागोन होनना बुङो खिन्थु जों दिनैसिम पाब्लिक हेल्थनि दैबो जों माने मोनजायाखै आरो जोंहा जिथु कुङादोंनो जों सोलियो आदामोननि गामिखौ नायनानै बा जायगाखौ नायना जोंनाव माने माबा मोनसे गोसो सिङाव जाखांफैयो आरोना बिदि जानांगौ दा आदाया बुंबाय जोंहा पलिटिक्सखौबो जों होसोआ आदाया दा जोंनि बर' हारिनि जोंनि सरकारनि बागै सरकाराथ' दा माने आदायाबो मोनसे समाव आन्दालन खालामनाय मानसिमोन दिनैनि सरकारखौ आदाया सरकारनि सायाव माबा मोनसे खामानिफोरखौ माबायदि गुलुं गुजा माबा मोनसे माबा नुनो थांदों नामा एसे बुंनो हालाय एसेल' फोरमायना जेनेबा दायो आंथ' गोदोआव जेब्लानाखि जाहा उपेन्द्रनाथ ब्रह्म जेब्ला दैदेनदोंमोन बे समाव आं एक्टिभ पार्ट लादोंमोन आङो सासे भलन्टियार फर्सनि सासे एक्टिभ मेम्बारमोन जातिनि थाखाय आंहाबो बहुत माने गोसो दङमोन खिन्थु दायो नुबाय माने जोंनि बर'फोरनि गेजेराव
बै समाव जिबायदि खौसेथिमोन खिन्थु दायो जोंनि बर'फोरनि गेजेराव माने खौसेथिया माने 50%सो दङ होननासो आं सानो आरो 100 दा बेनिखायनो जोंनि बर' हारिफोरा जुदि जौगानांगौब्ला उन्नति जानोब्ला जों खौसे जानांगोन खौसे जाब्लासो माने जोंनि जिथुनाखि सिमा जा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बुंलांखादों जों बर'लेण्ड नङाबा जों माने गोजोननाय गैया होननानै बुंदों जोंनि थांखियानो 1 नम्बर बर'लेण्ड होनना बुंदों खिन्थु बे बर'लेण्डखौ जुदि मोनहैनोब्ला जोंनि बर'आ खौसे जानांगोन अब्लासो बेखौ जाफुंनो हागोन ओमफ्राय आदाया सानो नामा जों बर' हारिया माने जोंनि लिडारफोरा माने बड'लेण्ड बिनायाव फावसायनानै दंब्लाबो जोंनि रायजो राजाया बड'लेण्ड बिनायाव मेंबाय होनना सानो नामा आदाया ना आंथ' बेखौ मथि साना कारन आं निजेनो 87 निफ्राय बर' जाथिनि थाखाय आं माने आन्दलन खालामबोनाय मानसि आं दिनै आहा 2 गथ' जाबाय आं फिसौजोबो मोनबाय अब्लाबो आं दासिमबो मेङाखै आं नङा जोंनि रायजो राजायानो माने मेङाखैना आदाया बेफोरबायदि बिसोर मालाबा बड'लेण्ड बिफिनगोन रायजोनि थाखाय सानोमोन आंथ' दायो जायफोर दायो सिफ जाबाय सोरबा एमसिएलए जाबाय बा सोरबा एमएलए जाना दङ बिथांमोनाथ' सरकारनिफ्राय मोनसे खानानै दिनजानाय जाबाय बिसोरथ' बिदि बड'लेण्ड बिफिननो हागोनखौ आंनि मथेबा साना खिन्थु गोदान आरो ओंखारनांगोन आरो गोदान ओंखारनायाव जोंहा बेसेबां सम नांबावगोन नङा बेनोथ' बेखौ जोंनि बर' हारिनि गिदिरफोरा माने मा सानो जों बेखौ मा बुंगोन नङा मानो होनबा आदाया दिनै बेसेबां समनिफ्राय माने सासे माने एबसुनि मेम्बारमोन एबसुनि माने सारेन्डार जानाय मोनसे समाव अब्ला दावहा नांग्रा सारेन्डार जानाय एबसुनि सारेन्डार जानायनि मोनसे अब्ला आदानि गोसोआवबोथ' माबा मोनसे थानो हागौ न जोंहा बड'लेण्ड मोननांगौ बा जों बड'लेण्ड मोननायाव जोंहा जिरायनाय गैया बेफोरबायदि साननाय दङ बेनिखायसो आं आदानियाव बेफोर बाथ्राखौ सोंदों थारमाने खोथाया ओरैबायदि आङो जेब्लानोखि क्लास 9-10 आव दङमोन बे समाव जा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव आन्दलना सुरु जादों बे समावबो माने जों एक्टिभ बाहागो लानानै मेल मिटिं माने जोंहा माने मेंनाय गैया थाखा फैसा खरस जानायखौबो जों माने जेबो खामा फैसा दोङो गैया जों बेखौबो नायामोन माने आन्दलन उमुक तारिखाव बिदि बन्द माने जों लोब थाङोमोन लोब मिटिं खुङोमोन बेबायदि जों नुदोंमोन दा बेनिखायनो जोंबो सम्पूर्ण जोंहाबो फरायनायफोराबो नस्थ' जादों बै समाव माने उदालगुरि टाउनावनो थांनो हाया पुलिसफोरा नायगिरो मायो बर' मानसिखौ मोनबानो माने पुलिसफोरा हमनानै जेलाव लानानै बुख्रुब बुसि खालामो बिदि धरननि जाबाय गोबां मानसिफोरा बिदिनो फरायनायाव माने नस्थ' जादों दा बे समाव जोंहा माने गोसोआ ओरैबायदिमोन जियानो जाथों अब्लाबो जोङो माने बर'लेण्डखौ मोनबानो जाबाय बेबायदि होननानै जोङो सम्पूर्ण गोसो जिउ मोदोम होनानै जोङो माने आन्दलनखौ खालामोमोन थिग बिदिनो जोंनि लोगो गोबां थैदों ओमफ्राय आंनि असे आफायाबो माने जोंखौ मोनि आंनि असे आफाखौनो गावथारना गालांदों पुलिसा अब्ला जों दिनै बै समफोरखौ जों सानोब्ला माने जोंहाबो दाबो गोसोआ माने गाबखाङो आरो खारन जोङो बर'लेण्डनि थाखायसो जों आन्दलन खालामदोंमोन कुनु बिसिनि थाखाय आन्दलन खालामाखै बिटिसिनि थाखाय जों आन्दलन खालामाखैमोन बा बिटिआरनि थाखाय जोंनि आफायाबो माने जिउ बावाखैमोन बावदोंमोन बर'लेण्डनि थाखाय बा गोबां मानसिफोरा दिनै बिदिनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन बिथांमोनाबोथ' बे बिटिआरनि थाखाय बिटिसिनि थाखाय बिसोरो माने जिउ बावाखै खिन्थु बावदोंमोन माने 1 नम्बर बर'लेण्डनि थाखाय दा खिन्थु दायो बेफोर सिमाङा जाफुङाखै मानो होनना सोंदों आदा मानो होनबा आदानियाव दा थांना थानायनि राहा माने ओरैबायदि नङा सिन्थियानो गैया नंगौ नङा अब्ला आदा ओमफ्राय आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरबाय दायो जेनेबा जोंनि 4 नम्बर आमजुलि ओनसोलाव गोबां बिदिनो गावनो कुनु सरकारखौ लामा नायालासिनो गावनो इनकाम खालामो गावनो आबाय ओमफ्राय मोनसे बाथ्रा दा जोंनि गेजेराव ओरैबायदिबो जानो हागौ किसुमान जायगाफोराव जोंनि मानसिफोरा ओरैनो बेकार थायो खामानि हुखा मावा सोरबा दुकान होनाय मोजां दुकान होआ सोरबा फालांगिफोर मावा खेथि बाथि मोजां मावा दा जोंनि गेजेराव ओरैबायदिबो आं माने नुनो मोनो माने लोंनाय जानायाव बांसिन माबा जायो खिन्थु जोंनि बे ओनसोलाव लोंनाय जानाय खोब गैया खम आरो ना गैया साफा सानै दोङो खिन्थु बिदि 100आव खोबबा 7-3सो होनो हायो आरो जोङो 2सो होनो हायो लोंनाय जानाय गोजानाव आरो फ्राय लोंनाय जानाय गैया बेनिखायनो जोंनि गथ' गथायफोराबो बिदिनो फरायनोबो मोजां जालांदों आरो न'खरफ्राबो जथेस्थ' बारायलांदों आरो उन्नतिखौथ' आदा आं बुंखांबाय आङो उन्नतिखौ नुनानैसो माने आंनि गोसोआ माने ओरैबायदि गाबखांनाय फैदों जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि हालोदामा उदालगुरिनि माने पाहार सेर सेराव थानायनि
न'फोरा मा माने गोबां साननो लागा जाना फैदो आरो आंनि गोसोआव जों दिनै सार्भिस मावनानैबो बेफोरबायदि न' लुनो हायाखै आरो जोंनि जायगायाव थाङोब्ला गामि मोनसेयाव न' मोनसेल' पाक्का न' नुनो हायो इभेन नर्मेल दिनै नोंसोरनियाव मोनसे गामियावनो लारि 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 बिल्डिं आरो पाक्का न' ओमफ्राय आं सानदों आरो बिसोर बोरै धोनि जाखो मा मावो आं आदानिफ्राय जोबोर माने बुजिनोनो मोनबाय आरो आं माखासे गामियाव हाबनानै गासैबो आंजों रायज्लायजोबदों आं रायज्लाय सोंजोबोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोबां माने खोथा सोलोंनो मोनबाय बेयाव फैनानै अब्ला दा बिदाय लानोसै नमस्कार